1988 मायथाइनि बड'लेण्ड सोमावसारनाय समनि गंसे जारिमिनारि गामि क'क्राझार जिल्लानि भुमका गामि। सोमावसारनायनि मुङाव जिनाहारनि बुलि जानाङो 60 बर' आइजोआ। बै समाव दुलाराय बर' ओनसोलाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव 1986 मायथाइनिफ्रायनो जागायजेनबायमोन आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि दोहौ। थामहिनबा डिभाइड आसाम 50-50। जेरावबो आसाम पुलिसनि उदखार। सोमावसारगिरिफोरखौ नागिरदों सान हर बर'नि गामि गामि नखर नखर। बेबादिनो इंराजि 1988 मायथाइनि जानुवारि दाननि 25 आरो 27 खालारनि लांसुनिया हरनि सम क'क्राझारनि भुमका गामियाव हाबफैयो सोमावसारगिरिफोरखौ संदाननानै आसाम पुलिसनि मोनसे हानजाया। 1988 मायथाइनि 25 जानुवारिनि खासि बिस्रि लांसुनिया हर। बै समनि अन्थाइ बिखा लांसुनिया आसाम पुलिसनि रौनिया हानजाया बर'नि बिग्रायारिफोरखौ नागिरनायनि असिलायै जिनाहारि खालामलाङो दाय गैयै 3 बर' आइजोफोरखौ। फिन आरोबाव सानसेनि उनाव 27 जानुवारिनि हरनि समाव हाबफैबावो लांसुनिया आसाम पुलिसनि रौनिया हानजाया। बै खालिनि हरावबो इनायै जेबो दाय गैयै 7 बर' आइजोफोरा जिनाहारिनि बुलि जानाङो। भुमका गामिनि बै 60 आइजोफोरखौ दिनै खौरां लाहैदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। थारैनो जों बैसोर बुलि जानांनाय आइजोफोरखौ दिनैबो बावनो हाया। बिसोरखौ जों अराय गोसोखांनांगोन। मानोना बिथांमोना जोंनि सोमावसारनायनि मुङाव बुलि जानांनाय गेदेमाफोर। बेनिखायनो जोंनि बर'नि दैदेनगिरि आरो माहारिनि गासैबो गौथुमफोरा जेबो राजखान्थियारि फारागथि लाखियालासे बिथांमोनखौ अनसायनो खावलायो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। आङो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि लोगोफोरखौ लानानै दिनै 12 नं भुमका गामियाव फैदों। 12 नं भुमका गामिया बर'फोरनि मोनसे गिदिर जारिमिनारि गामि। बे गामिया बावजायै गामि। बर'नि जारिमिनाव जुगे जुगे बे गामिया सनानि आंखालजों लिरजागोन। दा बे गामियाव 1988 मायथाइनि 25 आरो 26 जानुवारियाव आसाम पुलिस टास्क फर्स बिसिनि गाज्रि रेड खालामनाय समाव बे गामियाव बर' संग्रामनि एक्टिभिस्टखौ नागिरफैनाय नामाव बे गामिनि 10 बर' आइजोफोरखौ जिनाहारि खालामलांदों। दा बे गामिया बेखायनो जारिमिनारि गामि बियो। दा जों बेखौ अरायबो गोसोआव लानांगोन। बेखौ जों बावनो हाया। आरो उपेन्द्रनाथ ब्रह्म दैदेननाय बड'लेण्ड आन्दलननि बेनो देरसिन मोनसे हिस्ट'रिक जारिमिनारि मोनसे जाथाय बियो। जे जाथायखौ लानानै गुवाहाटि हाइकर्टआ मोनसे भार्डिक्ट होदों। बे भार्डिक्टआनो जाबाय बे जाथायाव लोब्बा दंमोन बेखौ नागिरनो थाखाय CBI इनकुवारि होदोंमोन। आरो लोगोसे मानगोनां गुवाहाटि हाइकर्टआ क'क्राझारनि SP RC थायालखौ सासपेन्ड खालामहोदों। आरो लोगोसे सेरफांगुरि आउटपस्टनि IC थानाराय फुकन बेखौबो सासपेन्ड खालामहोदों। आरो लोगोसे सासे पुलिस कनस्टेबल बेबो सासपेन्ड जाफादों। दा CBIआ फैनानै बे तदन्त खालामफैदों। दा तदन्त खालामफैनायाव बे जायगानि गासिबो भिक्टिम मानसिखौ लानानै सोंनाय जादोंमोन। नाथाय दुर्भाग्य दुखुनांथाव जे आसाम पुलिसआ CBIखौ खुनुदिन क'पारेट खालामाखै। जार फले गुवाहाटि हाइकर्टआ मोजां रिपर्ट मोनैखाय CBIनिफ्राय मोजां रिपर्ट मोननो हायैखाय हाइकर्टआ भार्डिक्टआव होनदों जे भुमकायाव गेंरेप जादों
पुलिसा गेंरेप खालामदों बे नंगौ नाथाय दसिया सोर बे दसिखौ दिहुननो हानाय जायाखै बिदि होननानै गुवाहाटि हाइकर्टआ भार्डिक्ट होदों। दा बे बुंखा गामिनि 10 सा बर' आइजोफ्रा न्याय मोननाय जायाखिसै। हयथ' जाय दसि पुलिसफोर बिसोरखौ हमनानै जुदि सास्ति होनायमोनब्ला पारफेक्ट न्यायखौ मोनगौमोन जों सानो। दा थेवबो मानगोनां हाइकर्टनि बिथोन बादियै बे 10 सा न'खरनो एकट्रिसिया कम्पेनसेसन हिसाबै 24-25 रोजा रां बिसोरनो माने गभर्नमेन्टआ होनो गोनां जादों। दा बे गुवाहाटि हाइकर्टनि मानगोनां चिफ जास्टिस गुमनमाल लधा जिएम लधा बिथाङा बे बिथोनखौ होदों। दा बे गामिया जारिमिनारि गामि बियो आरो लोगोसे बे बिराद गिदिर सन्मानिय गामि बियो। जों बे गामिखौ अरायबो सन्मान होनांगोन, मान होनानै लाखिनांगोन आरो लोगोसे बे गामिनि जायफ्रा भिक्टिम जाबाय बे भिक्टिम जानाय आइजोफोरखौ जोङो गोजौ थाखोआव जों दोननानै अरायबो सन्मान होनांगोन जों बेखौ लुबैयो। दा जेब्लानाखि घटना जादोंमोन 25 आरो 27 जानुवारि बे जानायनि उनावनो जोंहा सासे रिपर्टार फैदों गणसाम परदेसि होननाय। दा गणसाम परदेसिखौ आंनो बे जायगायाव फार्स्ट मटर साइकेल लाना फैनाय जादों। दा जेब्ला मटर साइकेल लाना फैयो बे जायगानि मानसिफ्रा गिनानै खारजोबदोंमोन, रावबो नुजाफैयाखैमोन। गथ' खि गोरों गिनानै बोराय बेन्थ' गिनानै खारजोबदोंमोन। मानोना बे समाव बिराद आतंक जादोंमोन, गिलु बालु आतंक। हरनि समाव नों पुलिस रेड खालामनानै एफा बुरजा हिन्जावसाफोरखौ रेप खालामलांनाय बेनिफ्राय देरसिन गिथावबाथाव जाथाय हिस्ट्रियाव गैया, मोननो थाङा। बे हिसाबै बे गामिनि मानसिफ्रा बयबो गिनानै खारजोबदोंमोन। खिन्थु जों लेंहरलायनानै जेब्लानाखि स्टेटमेन्ट लायो गासिबो खबरखौ लाजोबो। ओमफ्राय बेनिफ्राय गणसाम परदेसिया जेब्ला बेखौ लिरो टेलिग्राफ पेपाराव, टेलिग्राफ पेपार लिरनायनि उनाव बे पेपाराव जेब्ला ओंखारो अब्ला गुवाहाटि हाइकर्टनि मानगोनां चिफ जास्टिस गुमनमाल लधाया गाव ब्रह्मपुत्र दैनि फेरि सायाव साहा लोंबाय थादोंमोन होनना बुंदों, बेलासिनि साहा। बेयाव बे पेपाराव फरायनो मोननानै बिनिफ्रायनो बियो क'क्राझाराव बेबायदि केस दं नामा बेखौ सुमथ' जारि खालामनानै क'क्राझारनिफ्राय केसखौ लांजोबो गुवाहाटि हाइकर्टआव। बे गुवाहाटि हाइकर्टआव लांनायनि उननिफ्रायसो जोंनि बे केसा गुरुत्व मोनदों, बिसार जादों। हयथ' जोङो क'क्राझारावल' जों नाजायोमोनब्ला जोङो न्याय मोननाय नङामोन, जों खुनु बिसार मोननाय नङामोन, जों बेखौ साननो हायो। दा जिखि दाजाथों जों बे गामिखौ जों बिराद मोनसे सन्मानिय गामि हिसाबै जों नायनांगोन। बर' रायजो राजाफ्रा जों बिसोरखौ सन्मान गोनां होननानै जोङो आदर खालामनांगोन। आरो बे बेक्तिफोरखौ जाय माने भिक्टिम जाबाय बे बेक्तिफोरखौ जों अरायबो सन्मान होनानै जों गोजौ थाखोआव दोननो रोंनांगोन। दा बे ओमफ्राय मोनसे जाथाय जाबाय जे बे गामिनि जाय गोरिब गुन्द्रा बिसोरखौ गोबां माने स्किमफोर फैयोब्लाबो होनाय जायाखै। सरकारि स्किमफ्रा बिसोरनि खाथियाव फैफैनाय जायाखै, जों होनांगौ। दा बे भिक्टिम न'खरल' नङा, बे गामिनि मानसिफोरनोनो जोङो होनांगौ। आरो बे गामिखौ जों जोंगा मागा सन्मानिय मोनसे गामि, हिस्ट'रिक गामि हिसाबै जों लाखिनांगौ। आरो बे गामिनि थाखाय जोङो सहाय होनायाव जों बेयाव राजनितिनि फाराग जों लाबोलायनाङा। बेयाव सोरबा BPF हान्जा, सोरबा UPPL हान्जा, सोरबा BJP हान्जा, सोरबा कंग्रेस हान्जा, बे बाथ्रा जोंनाव फैनो नाङा। गोरिबा गोरिब, गोरिबा पार्टि लानानै जन्म जाया हिसाबै जोंनो स्किमा पार्टि हिसाबै हरखायाखै, स्किमखौ जोंनो हरदों गोरिब हिसाबै हरदों। ओंखायनो बे गोरिब मानसिफ्रा गावनि मोननांगौ अधिकारखौ जों मोननांगोन। दा बे हिसाबैनो जोङो बयबो जाय माने दासान्दि सरकाराव दङ आरो सरकारि नङैफ्राबो बिसोरनि सुजुग सुबिदा मोननायनि थाखाय सहाय होनांगोन, जों बेखौ माने खावलायो। आरो जोंबो जोंनि धोरोमनिफ्राय, जोंनि जनजाति सरकार मन्चनिफ्राय जोंबो हानायखिनि सहाय होनांगौ होननानै जोङो क'क्राझारनि DC मेडामनोबो जोङो लिखित लिरना होदों जे बे बुमखा गामिया हिस्ट'रिक गामि, बे हिस्ट'रिक गामियाव जों सहाय हरनांगौ होननानै। अरुन'दया स्किमानो होन बा आवास प्लास होन बा माबा मोनसे स्किम दं बेखौ जों होनांगौ होननानै DC बायदेवआव होनाय जादों। आरो क'क्राझारनि DC बायदेवआवबो बिसोरनो जानाखि स्किम मोननांगौ बेखौ होनाय जागोन। बेखौ होथारनानै दा अरुन'दयाव बे 10 न'खरखौ सोना होनाय जाजोब्बाय आरो गुबुन गुबुन स्किमावबो सोना होनाय जागोन होननानै बायदेवआ बुंनाय जादों। दा गथिखे जोङो बेबायदि क'अपारेसनखौ जों बयबो होलायनांगौ, बिसोरखौ जों नायलायनांगोन। दा बेनि थाखाय जों बेफोर बाथ्राखौनो जों दिनै एसे बिसोरनो फोरमायनो होनना फैनाय जादों, बुंफोरनो फैनाय जादों।
आरो लोगोसे बिसोर आंखौ बे बुंखा गामिनि रायजो राजाफ्रा आरो बिसेसकरि भिक्टिमफ्रा आंजों खोब क्ल'स बिसोर आंखौ लिंहरबाय थादों जे जोंनि गामियाव फै होनना बुंबाय थादों आं बुंबाय आं थांगोन आरो जों बिसोरखौ गारनानै जोङो खुनुदिन जेबो खामानि मावनो हाया मानोना जोंहा बिसोरजों गोथौ सोमोन्दो दङ जोंनि आन्दलननि थाखायनो बिसोर भिक्टिम जाबाय जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावनो बिसोर भिक्टिम जाबाय जेब्ला जों बिसोरखौ नागारनाङा जों बिसोरखौ अरायबो खाथियाव लानानै जों मावनांगौ बिसोरखौ जों सनमान होनांगौ सुखु दुखु जिखि जाया मानो जों बिसोरनो मिथिहोनांगौ आरो बिसोरखौ जोङो अरायबो खाथियाव लानानै बिसोरनि गोहो स्पिरिटखौ जोङो लानांगौ दा दिनै जों बिसोरखौ नुनानै बिसोरखौ खाथियाव मोननानै बिसोर जोंजों थाफानायखाय बिसोरनि सेहेराफ्रा बिसोरनि जाथायफ्रा जोंनि गोसोआव फैनायखाय जोंनि गोसोआबो गोथार जायो जों गोसोआ थुलुंगासिन मोनो जे जों जाहाथे खुनुदिन गाज्रि मावा जों हारिनि गाज्रि मावा जों हारिनि अननाय खामानि मावा जों गोरिब गुन्द्रानि फारसे मोजां मावगोन गोरिब गुन्द्रानि फारसे जों इसेबां हायो मावलांगोन बे स्पिरिटआ जोंनाव फैयो दा बिसोर जेब्लासिम थाबाय थागोन बिसोर जेब्लासिम जोंनि गोसोआव फैबाय थागोन अब्ला जोंनि गोसोआव थुलुंगानाय फैयो जोंखौ माने बिसोरनो थुलुंगा होयो दा जों बिसोर थानायाव जों खुनुदिन गाज्रि मावनो गोसो जाया जोङो अरायबो जाथि सिबिनो थाखाय जों अरायबो गोरा जायो दा बे हिसाबै आङो दाखालि जेब्ला जेलाव थायो क'क्राझार जेलाव 90 दिन 91 दिन आं जेलाव जेब्ला थायो जेलनिफ्राय गग्रोन आं बे जायगायावनो थांग्रोनो होननानै आं गोसो जादोंमोन ओमफ्राय बिसोरबो आंखौ लिंहरनाय हिसाबै आं दिनै फैनाय जाबाय आरो लोगोसे मोनसे माने मिथिनांगौ बाथ्रा जाबाय दाखालि आङो जेलाव आं दाखालि थांबावदों जेलाव आं मानसि नायबावदों बे जेलाव आं दाबो गोसोखांहरो जेलाव थानाय मानसिफ्रा आंनि फिसाफोरबादि गोबाङानो माने आं साननानै लायो आं बिसोरखौ गोसोखांहरो आरो बिसोरबो आं जेब्ला बिदाय जेलनिफ्राय गबोयो बिसोरबो आंखौ गाबगु खुगु आर'नाइ माने गानहोहरनानै आंखौ बिदाय हरदों गाबगु खुगुनो आरो बिसोर आंखौ बुंहरदों जे गोसो बायनाङा सारा दुरबल जानो नाङा खामानिखौ मावबाय था बे बाथ्राखौ बिसोर बुंहरदों बे हिसाबै आङो बावनो हाया आं दाखालि थांबानो जेलाव नायबावदों बिसोरखौ क'क्राझार जेलाव बे एनडिएफबि होन बा गुबुन गुबुन केसाव जेल जानायफोर बिसोर नायबावदों ओमफ्राय जेल जानानै नायनानै फैनाय मोना 3 थारिख मोनायाव जेब्ला आङो माने उन्दुयो उन्दुनाय समाव आंनो हरनि 2टा समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सिमाङाव सायामाया आंनो बुंफैदों आंखौ बुंफैदों जे बे बुंखानि हिन्जावसाफोरखौ आंनि खाथियाव लाना फै बे बाथ्राखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों ओमफ्राय बे बुंदों जे आं बिसोरनो गांफा गांफा दख'ना हरगोन बे बाथ्राखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंदों आं अब्ला बेखौ सोंदोंमोन सिमाङावनो जे नोङो साख्रि गैया बाख्रि गैया ना थाखा फैसा गैया नों माजों होनोब्रा आं बे बाथ्राखौ बुंदोंमोन उपेन्द्रखौ दा बे बुंदों आं जेरैखि आं होगोनब्रा नों लिंनानै लाबो बे बाथ्राखौ बे आंनि सिगाङाव बुंदों आंबो माने साया माया गोसोआव माने माबा जाबाय आंबो मा खालामगोन मा मागोन जाबाय बिनि सिमांनि खोथाखौ लानानै सिमाङावथ' नुलाबायो जेरैनो दा बेखौ आं सिमां हिसाबै दोननो ना आं बेखौ माने मोगथां बादि साननानै लानो आं बेखौ न'आवबो आंनि न'खरनि मानसिजोंबो रायलायदों आरो आंनि बिब'फोरजों रायलायदों आङो ओमफ्राय बुंदों आंखौ जे बेखौ नोङो गोरलै लानो नाङा सिमाङाव नोंखौ बुंदोंब्ला नों बेखौ माने फालि नोङो फालिनानै नोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरै दख'ना गांफा होनदों बेखौ नोंनो हो आंखौ बे बुंदों जोंनि आब'मोनहा बुंदों आंनि न'खरनि मानसिया बुंदों दा आंहा बेयावनो जाबाय मा साननांगौआ दा आंखौ बुंबाय आंनि खाथियाव लिंना लाबो दा आं सुबुं आबुं आं बबाव लिंना लांनो बबे जायगायाव लिंना लांनो जायगाबो गैया मिथियाबो बबाव थायो दा थेवबो आंखौ साजेसन खालामदों बे गावनि जेराव बेखौ फबनाय जादों थुलुंगाफुरियाव बे जायगायाव लांनानै है बे बाथ्राखौ बुंनाय जादों दा बिदि जाबायब्ला आंबो सानबाय जे बेखौ आङो होयोब्ला आं न'खरनि बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि न'खरनि मानसिखौ लिंहरनायजों लोगोसे बिनि जायनाखि माने खोब हास्थायग्रा मानसिफोर बे जायखौ गाव उपेन्द्रनाथ ब्रह्म लोमजानाय समाव बिफद समाव हास्थायोमोन स्पेसियेल माखासे मानसिफोरखौ माने लिंनानै लांनानै आं बिसोरनि आखाइजोंनो गांफा दख'नाखौ बे दतमानि थुलुंगाफुरिनिफ्राय होनोसै आं बेखौ सानदों दा बेखायनो आं बेफोर बाथ्राखौ दिनै आं बे बुहुमखानि बे भिक्टिम जानाय जोंनि आइजोफोरनो आङो खोन्थानाय जाबाय आं थाबैनो बे प्रग्रामखौ लानाय जागोन दतमायाव थुलुंगाफुरियाव आरो बे प्रग्रामखौ लायोब्ला आं दहाय बुंनाय बायदि स्पेसियेल माखासे मानसिफोरखौ लिंहरनाय जागोन जे समाव उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लोमजानाय समाव बे गाव हांख्रायदोंमोन जेनेबा मख'नो गोनां जायो जोंहा क'क्राझारनि सासे डक्टर
आनन्द नार्जारि होननाय आनन्द नार्जारिखौ बियो लोमजानाय समाव नागिरोमोन माबा जायोब्लानो बेखौ लिंना लायनो थिनोमोन बियो दा गथिखे बेखौबो जोङो खबर लानांगोन बे मा अबस्थायाव दङ दा बिनि आखाइजोंबो जों जाहाथे गांसे दख'ना जों होनो हायो आरो बिनि उनाव जेब्ला उपेन्द्र ब्रह्मआ जोंनाव थायो आन्दलन खालामनानै स्टार्टिं समावनो जोंनाव थानाय समाव गोबां डिस्टार्ब मोनदोंमोन बियो सोरबा पुलिस नागिरफैयो बेखौ CID मानसि ओमफ्राय रायजो राजाफ्रा बिराद फैयो आरो बिनि लोगोफोर बिराद फैयो संकसनिफ्राय सदियासिम सानफ्रामबो डिस्टार्ब जाबाय थायो फारसेथिं देहा रेस्ट मोना बेनिखायनो बियो रेस्ट लानो होननानै सराइबिलाव थांना थायो बियो धवान डाक्टार धवान दङ आरोखि डाक्टार धवान होननायनाव थांना थादों डाक्टार धवानखौ बे गावनि फंबाय बायदि मोनोमोन आं गथिखे डाक्टार धवाना जेरावखि गैया मानो आं बेखौ खबर लानानै बेखौ लिंना लाबोनानै बिनि आखाइजोंबो गांसे दख'ना उपेन्द्र ब्रह्मनो होनो आं बेखौ दिनै आं सानदों दा बिदिनो गोबां मानसि बेहा गावनि बिपद समाव हांख्रायग्रा लुबैग्रा मानसि दं बेखौ बुथुमनानै आं होगोन बेखौ सानदों आं थाबैनो बे प्रग्रामखौ खालामगोन दा बेखौ आं दिनै बे जायगायाव बुहुमखानि जायनाखि आइजोफोर बेयाव फैनानै बुंफैनाय जाबाय आङो आसा खालामो बिसोरबो जेब्ला प्रग्राम खालामो बिसोर जयैनो थांगोन आं बेखौ आसा खालामो आरो लोगोसे आङो दिनैनि बे माबानि गेजेरजोंनो आंनि बुंफोरनायनि गेजेरजोंनो जायफोर आफादफोर दङ सोरबा आफादफ्रा जुदि माबाफोर जुदि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि नामाव जुदि बे बुहुमखानि आइजोफोरनो जुदि माबाफोर जुदि होनो गोसो जादोंब्ला होनो हागोन जों बेयाव उसुबिदा जेबो आपत्ति खालामा खिन्थु होयोब्लाबो जाहाथे माने जोंजों रायज्लायनानै जाहाथे माबा खालामो जगाजग खालामलायो जों बेखौ लुबैयो दा बेखिनि फोसावनाय जाबाय आरो लोगोसे बिथांमोननि जानाखि माबाफोर दुखु दाहानि जानाखि माबाफोर दङ फिसा सहाय लुबैनाय दङ सहाय मोनथावथाव माबाफोर दङ बेखौ जाहाथे जोंनि आफादफ्रा खुनु राजनिथिनि फाराग लालाया जासे जाहाथे सहाय होयो आं बेखौनो खावलायहरनाय जाबाय